मावफुंनाय आरो सोरजि लामाजों जिथु आगान सुरनाय बे अरायथा जानानै थानांगोन। बे जोङो बर' लिरगिरिफोरा सोरजिनानै ओंखामनि आंखालखौ सुफुंनो हाया। जोंनि गेजेराव फरायसंनाय मानसि गैया। नाथाय जोङो जोंनि आइ बिमा रावखौ गोजोर खालामनो थाखाय अरायथा लाखिनो थाखाय जोङो सोरजिनांगोन आरो बे सोरजिया मोनसे समाव जोंखौ गोग्गा बुब्लि मोनसेयाव गसंहैगोन। बे जुजिनाया जोंनि गेजेराव थाबाय थाब्लासो जोङो नाजालांबाय थानो हागोन आरो नाजानायनि फिथाइयासो जेब्लाबो सैथो जायो बेखौ जों बयबो मिथिगौ। दा जोङो बर' रावखौ बर' थुनलाइखौ गोसार होनो गोनां जायोबा गोग्गा होनो गोनां जायोब्ला माखासे सोरजिनो गोनां दं। दा जोङो जिखिनि बान्था मोनो अकादेमि बान्था जोंनि बर'नि थुनलाइयारि बान्था बे बान्था मोननायनि जिखिनि लिरबिदांनि जिखिनि मानदान्दा बेयो बेलेग एबा गुबुन थुनलाइनि मानदान्दाजों रुजुजाया गाहायावनो दं। थेवबो जोंहा बराद मोजां आरो बे बरादखौ जोङो मोनदों। जोंनि गेजेरावनो जोङो बेखायनो गोग्गानो हायो बान्था मोनगिरि होननानै। दा जोंनि गोदान जाफुं लिरगिरिफोरा माखासे बिजाब गुबुननि लिरनाय बिजाबफोरखौ नायनांगोन आरो बे बिजाबफोरखौ आलम लानानै बिथांमोननि लिरनाय बिथांमोननि डायलग बेफोरखौ आलम लानानै सोरजिनांगोन। अब्लासो जोंनि बर' रावनि जिथु रावखान्थि बेबो गोग्गा जागोन। बे गुबुन रावनि रावखान्थिफोरखौ गाव माने ग्रामाराव बिदिन्थि हिसाबै होयो। बे रोखोम बे रोखोम बे रोखोम। जोंनियाव बे रोखोम बिदिन्थि होनो हानाय बुब्लि मोनसे फैयाखै। मानो होनबा जोङो दिनै थुनलाइ सोरजिनायावल' बांसिनै मुखुब जानानै दं। जोंनि रावखौ माबे बाथ्राया जोंनिया गोरोन्थि जायो माबे बाथ्राया सैथो जायो बेखौ जोङो सावरायाखै आरो बे रोखोम सेमिनारबो जों लानाय जायाखै। लाब्लाबो जोंनि गेजेराव जिखिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि दं बिथांमोननि गेजेरावसो जायो। नाथाय गामि खोलोबाव एबा गुदि थुनलाइ खोलोबाव बे रोखोमा जाया आरो बे जायैनि थाखायनो जोंहा माखासे मानि गोरोन्थिया थालांबाय थायो। जोंनि गेजेराव जोङो माब्लाबा जोंनि रायलायनायफोरखौनो जोङो गोरोन्थि मोनो। मानो बिदि बुंखो बेयो बिदिसो जानांगौमोन बिदिया फैयो आरो आं आसा लादों जोंनि उन्दै एबा फैगोदान लिरगिरिफोरा जाहाथे बेफोरखौ एसे सावरायनानै मोजाङै दिन्थिहोनो हायो। बेनिखाय जोंनि जिथु बर' राव बे रावखौ जोङो गोग्गा खालामनो हायो बेखौ आं मिजिंथिदों। मानो होनबा जोंनि बिमा रावानो गावनि राव। बे रावजोंसो जोङो जोंनि साननाय हनायखौ बांसिनै फोसावनो हायो आरो बिमा रावजों साननाय हनायखौ बांसिन फोसावनो हाब्लानो बियो गोग्गो थुनलाइ जायो आरो सोरजियाबो गोग्गो जायो। मानो होनबा जोंनि गामिनि जोंनि ओनसोलनि हाल सालखौ लानानैसो जोङो सोरजिनांगोन आरो बे सोरजिजों जों थांबासो जोङो गोग्गानो हानाय सासे थुनलाइगिरि जानो हागोन होननानै आं सानो आरो बेयो आंनि मोनसे बोसोन। आंबो नाजायो नाथाय आं समनि आंखालाव आं सम मोनो थेवबो आङो बाग्रा जाबाय मेगनाबो जाला लिरनो हाला। आरो सिगांनो आङो माने एसामिस मिडियामजोंसो लिरोमोन। बर'जों लिरनो गोनाङाव माखासे माबाफोरा फैयानो सोदोबफोरा फैया। थेवबो सोदोब सोरजिनो नाजायो। बे सोदोब सोरजिनायाबो जोंनि मोनसे गोग्गा। बे लिरगिरिया मोनफा मोनफा सोदोब सोरजिलांनांगौ। बे सोदोब सोरजिनो हाबासो जोंनि सोदोब बाख्रिया मोजां जागोन। बेखायनो सोदोब बाख्रिखौ जोङो जेला साबसिन खालामनो हागोन बुरजासिन खालामनो हागोन बेयो जोंनि थाखाय मोजांसिन जागोन आरो जोंहा बहुद आंखाल। जेनेबा हाबा जानाय बे हाबा जानायखौ जोङो जानायखौनो माखासे रोखोमै बाहायो। बे जानायखौ जोङो रिंसारथिजों लाङो। रिंसारथिजों लांनाय लोगो लोगो जोङो हाइ टिउन ल' टिउन होननानै जोङो बुङो आरो फन'लजि प्रसेसआव लाङो। नाथाय जोंहा जिहेतुके राव मोनसे थाखाबाय नालाय मा इखौ बाहायबा मोजां जागोन मा इअखौ बाहायबा मोजां जागोन बेखौ जोङो सावरायनो गोनां जायो। गेजेर खलमाव जोङो
साहित्य सभा थानाय समाव जोङो रायज्लायदोंमोन गेजेर ससेयाव जुदि दिनै थानायलायाव जोङो इ होआलासेनो इनिफ्राय लायाव इ होयोमोन दा नाथाय मोननैयावबो इ होयो माब्लाबा मोननैयावबो इ होयो बे रोखोम माबा माबि सोलायलांबाय थायो आरो बे सोलायलांनाया जोंनि सोलोंसानि थाखायनो गाज्रि बेयो दिदोम नङा बे दिदोमै जोङो बेखौ लानो गोनां जायो आरो बेखौ जुदि जोंनि गागि बे दैदेनगिरिफोरा लिरगिरिफोरा बेखौ बाहायोबा मोजां जायो आरो नाथाय जोंनि गेजेराव आं नुयो बे बुंनो नाङाबाबो बुङो जे गावबा गाव लिरनायखौनो थार होननानै बुंनानै लानो सानो आरो बे गोरोन्थि आरो बे गोरोन्थिखौ जोङो माखासे गौथुमफोरा माखासे आफादफोरा बिखेखै साहित्य सभाया बेखौ सोदांनो थाखाय नाजानाया मोजां बेखिनियानो आंनि बोसोन आङो मैया सपना बुंबाय सार आं नोंनो लाइजामखौ हरनाय जायासै आं नोंनो लाइजामखौ मोनदो हराव हरसे उन्दुनो हायाखै उन्दुनो हायिखाय हराव जुजिबाय आं खोलोम लानानै लिरबा आंना मेलेमा जाया बेखायनो आङो नोंसोर फुङावसो लिरदों आरो बेनिफ्राय इयाव फैनानै नोंसोर लिरदों बेखौनो आङो फरायथिनानै होनो सानदों नाथाय आं सोदाङाखै खेबसेनो लिरखादों सोदांनायबा मोजां जागौमोन गोनां बै जोंनि गोदो गोदायनि दैमा सालबारिनि गोदो गोदायनि दैमा फिथिखा बेयावनो जोंनि जोनोम बे फिथिखाखौ लानानै आङो मोननै मोनथाम लिरबाय आरो दिनैबो लिरबावदों फिथिखा नों आंनि बिमा फिथिखा नों आंनि बिमा फिथिखा नों आंनि बिमा नोंनि थुनलाइ बियाब गोसार सिदोमा हानि मुहिनां सोमखोर मिथिंगा खोलो खोलो जिरि जिरि स्राय बोहैदै रुमबां रुमबां सोमखोर समायना रुगुंगुं गामि सोनाबजों खासिबारि बारांगाबारिनिफ्राय सानजा खोलासिम दिगजिरि कर्णासारा गेजेराव उथुमै बिन्दु बायदि बिथिं जोंमा जौगा नबथि नोंनि देरहा गोग्गा बिखा सालबारि आइनों बुरैबाय रेगाल' दंसै मिनिग्लाब दैज्लां दैमा रुगुं महर दिन्थि गामिफ्रा महर होसै नोंनि बिखायाव आथोन फोथाराव सनालि इन्द्रमुथि माइनाव नङाबा ना फुख्रिनि आबादथिलियाव फिथिखा नों आंनि बिमा आंनि जोनोम नोंनि रुगुङाव नों होबाय जिउनि गुमुर जोनोम थैनाय हाबा नों होबाय जोनोमनि गुमुर लाथिख'ल' माया बान्दोना नों होबाय फालिनां गुमुर सैथोआव थायो धोरोम अबं इसारि नोंनि गियाननि गुमुरजों आं सिबिगोन जोनोम बिमा राव बिमा हा बिमा असेल' गावनि होनना बिजोब्बाय स्टाइलाव लिरनाय मा होनदोंमोन आङो बेखौ लाथुम खन्थाइ फैनानैल' लिरबावनांलासो माने फैनानै नुबाय जोङो सुबुंफोरा माने आं गावखौनो थुनलाइयारि होननानै बुंना लाबाय आरो जों थुनलाइयारिफोरा एसेल' दिनै एसेल'बा जिबा थि माने सम जालायबाय जों रादाव मारिबाय नाथाय जोङो दिनै एसेल' खम बे खमखौ नुनानै आङो लाथुम मोनसे गोसोखांदों लाथुमा जाबाय हादान थुनलाइ आद्दा मिरु जिरु मेंग्रुंजों गोमाहां थुंगेहां सलारें ज्र' आन्थोर ज' गमायै दिनै बेनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय थाबाय। बरिया।